खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। चिरांनि आमथेखा गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिनि गोरायुं बिरजय ब्रह्मआ जाब्रबथायाव अबथिरायै जिउ गोमादों। रुनिकाटा सान्तिपुर समबाय समितिनि बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिपिएफनि बिजाथिफोरा देरहागोननि दाबि खालामदों। बिजनीनि बलामगुरि इउएन एकाडेमिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय गासै फरायसाफोरखौ मान होनानै बरायदों। थुक्राझारनि बाप्टिस्ट गिर्जायाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौ आगान हैदों। गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ दिनै गोदान पार्लामेन्टखौ गोबां राजखान्थिनि दान्थे बिदान्थेनि गेजेरावबो बेखेवबाय। क'क्राझाराव दुलाराय बर' हारिमु आफादनि गोदान मावफुं आफादनि बिबानगिरिफ्रा समायखिराखौ लाबाय। वर्ल्ड मेनस्ट्रुअल हाइजेन डेजों लोब्बा लाखिनानै क'क्राझारनि पार्कआव गार्जेन मेल खुंफुंदों। खावसि हाथाइसालि कमिटिनि बानजायनायाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय सा 11 फरायसाफोरखौ बरायदों। केडिएसएआव खुंनाय सेथि क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि इन्टार क्लाब अमेन फुटबल लीगआ जोबलांबाय। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। पायनियर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनियर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनियर एकाडेमि बरमायाव एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनियर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो जेईईनि कचिंबो होफानाय जायो। पायनियर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।